20,000 হাই যাসা যেটা লিড খাইমানে অবনি বিসিংতে কপ্লাই দাবো বিজেপি 3,000 হাই কাছাকাছি হাই দেবা 3,000 কর খাইজা ও বিষয়টা সবাই তো আমরা খানা মতো বেলায় হামবাই বড় সাইমানো চিনি থানজানি ফানবাই সেঙ্কুলেনো সাজা जोङो जागाव बिजेपि रावनो 2 থেকে 3,000 বেশি লাইরিয়া নাই अब जत बबाग्रानि थानसानि फानबानो चिन तिप्रासारक तिने फुनुगि रेखा जों बबाग्रान लगे जत तिप्रासारक दङ आबनि बागैनो तिने म हाइजराव काहाम रिजाल्ट जों मानमन बागै चिनि बबाग्रानो जोंखुला खा काहाम याफारो ताइ आबनो रखसावै चिनि 14 बजुं नगरबा कि नगर जों 2055 टोटाल माखा चिनि पोस्टार बेलेट छ गाय बिजेपि राव 3,600 हाइ माखा बनि बागा अमनो सानमु जों थानसानि बिसिंतेनो चिनि मानताय सरकार मानै जों थानसा मा दंना एबं तंखाबो तिने जत तिप्रासारक तिने फुनुगरेखा आसैखां मानानै जों मानसुमाया जों जे जिदिया जागा जत जिदि वै ताबुक जों 24 हाइ सिट लिडिङै दङ बन बागै बेलाय हामबाय जिनि तिप्रासा जत जाति द फारनो जिनि बबाग्रानि थानसानि मारियाव ताबो लगिरि दंमोन बागै बेलाय हामबाय काबिसक जागाबो अबा हाइकै कप्लाई खा ताबसु जरातै नंनि जागा खबर मानमानि जरातै गाखै जों ताकसे जरातै 24 टा सिट अलरेडि विनिं जाखनै जों खबर मानखा एबं ताइ एक दुटा सिट चिन थानि फाइनाल जों पजिटिभ सिगनेल मानै दङ अबा हाइकै तिप्रासारक जे यापिरि काइसावो जेता हिमलाय माने बाहेराव खारक मा दं आवमनो जों नरम मिडिया नै बनरबो बनुगै दंखना सारा तिब्रा जनो निउज चेनेल कवर खाने रक तिप्रासारक ताबो पुरा सिसाजाक आगिनि तिप्रासाया जों ताबो बेले थान्तो दङ एवं तिप्रासा थान्थिनि बिसिंते दिनै प्रमाण फुनुगरेखा लाइ थानाय सारा साला बिजेपि र 5,323 मान माने ताकलाइ जर रिजाल्ट माखना 3,600 माने तामो डिफरेंस दं ताबो जों थान्थिनि बिसिंते नर मुखनाव जागाबो जत बबाग्रामा हामजाकमान बिसिंते हदम ददम फरायनाय जों दिनै सेलिब्रेट खाइ दं फाइनाल बिसि इलेक्शना बाहेराव खागाय दं बिसि इलेक्शनाव उनाव सानानै फिक्सार क्लियर टिटिएडिसि हाइ जेनेरेल इलेक्शनाव आबाइस्तानि बिसिंते 24 ता माने पाइखा बसगां बिसि इलेक्शनाव बिजेपि रक्सिने ओ लेफंगा आरडि ब्लकनि बिसिङाव 10 तानि बिसिङाव टोटाल बिजेपि रक टोटाल 0 बर्ग कुरुबिन बनाइतुं नायफोरते बिजेपि ग्रै चिन एरियाव 10 तानि बिसिङाव 10 ता किप्रा मत विनिं नाय ओइ आइडिसि आम सायो जे सिनि एमपिसि दाबो दुरबिन माफुना नासिं नांला बंन ओ तिनेनि साला माने बे बिनि कक नामाने बा जेता बिनि कक थामने नाखा ओ बिसय दन चाउ दाउ थानो मसौ अबनो नरक ना तासिमना साखा जों थानजाले बिसिंके दंखाखाय जों जे प्रग्रामाने हाय जोंनि एमसार जोंनो सामाने दङ 3 থেকে 4,000 बिसि बर बुनमाय हानै सेम रिजाल्ट जों मानखा 3,600 हाय बर बुन माखा आबनि बागै आसके थानजाबो दंनाय तिप्रासानि जमा जमाया जतनना हामबाय थानजा दंदि मानता सबके जों दातिने मानाय एबं काहाम करेंखाय जों कुनु बालाय सुलायखाया जेने एरिया पिस दंनाय एबं कपलानि बिसिंते दिनै थानजानि मारियाव फुनुग्रेखा जतनना हामबाय खुलुमबाय